Ada जोंनाव थाबावदों दहायनिफ्राय मा लायनो थिनामोन रलायगोन दहायनिफ्राय केस हाला ओमफ्राय जलंगायालाय बोरो नायनि आं सासे लानायावनो बेबायदि आरो बै दारि गोलावफोर बायदि सानै साथाम लाबावोबा दंबावसो न' जलंगाया जोसिजोबनायसो गैयालै बाल हिनजावफ्राला नायबाय थाया दे आं हलि हिनजाव दा नोंखौ थाब सफैयाबा मा रोंना नायगोन आं माथो एक्टर फंबायसोलै आदा बिदि दा बुंलाय लाजिखांनाय फैलाय फंबाय माखौ लाजिनो रायजो राजाफोरा अनसायोब्ला सानसे जागोन ना आंबो बेखौनो लुबैयो आदा रायजो राजानि अननाय सिबिनायजों गोजौ फारसे दावगालांनो जागोन फंबाय जागोन माखौ जिंगासिदों दे बिदिब्ला थांलायदोनि नै नोमबाजैयाबो आंखौ दखानाव थिनहरदों दे आदा दे ओइ आदा मामोनथाय मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना ओइ आदा सिखाया थांबाय माखौ गलंल' नायबाय थादो हुइस फंबायमोन हा माथो खालामदों फंबायमोन नै आदा नोंसिनि भिडिअखौ नायगासिनो जोबोर मोजां फंबायमोन एकदम शेर खांग्लुंजोबना हो बुहुमखौनो मावग्लुंहोजोब आदा पार्टि होनांगोनलै उनावहाय दे जागोन दे फंबायमोन ओइ दखानि आदा माबा बै आंनो थोरसि सुग्रा साबोनखौ नांगौमोनलै बिहामजोआय ओंखामफोरा मोनबाय ना हा बिहामजो मा जादों मा जाथो बुंबावदो नोङो नोंसोरलाय मोजाङै दखानाव मैगं लायनो थांनायानो दासिमबो सफैया दा फैबासो मोनगोन बियो कुल बिहामजो मान गरमजों जाया सना आफा नोंहामजालाय बोरो बेटा बै खिनर बोरा मैगं लायनो थांनायालाय र' बिहामजो बिहामजो मार जलंगाया आयु मा लाबोनो थिनखो मा लाबोगोन नोङो माबायदि हौवाखौ जोनांगौ माबायदि हौवाखौ जोखो आंलाय सना बेखौनो लाबोनो थिनाखैमोन होनबा नोङो
मायबा सोमफ्लांबाय नामा ब्रा नो माथो जों खर' होनदोङो दा जामाखोबा Hei, biamzo, nangno nang nonka. Beta, bodoy, apa hamnani pitaya? मा बुंबावनो आफा दा ओंखारफैला नामा आफामोननो थांनो होननाया थांगोन सना मालाबा जुजु जांबाल हिनजावखौ खालामनाखै साला थ' बेयावसो बेयावसो आइदै दाउलाया गाखोनबो रोङा नामा ब्रा हगार बे नोंनि आफा नङा बियो आं साफानि आफाया बैयावसो दङ Zabai de ai. Sawaisu, jalan deh. Sawaisu, ha न'खरफोराव माबायदि दङ खबरफोरा मोजाङै दङ ना बेयावसो मोजाङानो नोंस्रासो आंखौ जोबोर अनो नालाय सानफायाव बोथिथामनि गेजेराव बोथिब्रै बोथिबासो होबावलायो नुवाखै बडिफोरा हामथारबाय जाबायसो अआइ आइ साला नोङो दिनै बिसिनायावसो जासोबावदों आयदै मा जाखोब्रा सना जोबफैजोबनोसै नामालै आं बेखौ दानो सर Ma zalake bra, salah. Manai mara pura. मा जाखो बुंहरदों नोङो साला नोंखौ Hui, se. Ma zadan biamzo? मा जादोंसो बुंदों हनै नोंसाला मोजाङा मैया आलासियानो थांनानै मा जादों मिथिगौ खोनासं जाबायसो नोंखौ फिसाजोआ अनमारोना अनो नोंसाजोआ आंखौ दामा मोनो जाबायसो धोर्जम बेयावसो आं हाला मिथिबायना आं हाला सना आं खर'खौ बख'ना दोनबाय सना सना आं हाला आरो आंखौ खर'खौ बख'ना दोनबाय साला इफोर सानै मिनि आफा